गिबान खुलुमबाय नोंथांमोनखौ सायखं ब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरना लाहरनाय जालायबाय नोंथांमोननि सिगाङाव गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय मोजां मोनोब्ला जुजो सिनायलांदो दिनैनि भिडिअ जाहैबाय माने आंनि फंबायनि हाबा दङ रंजालि स्वर्गियारि ओमफ्राय बिथांनिनो हाबायाव आङो दायो दानदिसे दङ बेवहायनो मा मा ओंख्रि संदों मा मा ओंखाम संदों बेखौनो देखायलांनि आङो मा ओंख्रि मा आइटेम बानायनाय जादों ना बेदर मा संगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन र' एसे नायनो हागोन नैबे जाहैबाय अमा बेदर बे जाहैबाय अमा बेदर जोंनाथ' अमा बेदर नङाब्लानो हाबा जाया अमा बेदर नांथारगौ ओमफ्राय नैबे जाहैबाय दालि बिथिंजाय दङ पापर मस्ला मस्लि बायदिसिना माने संनायाव नांगौ बुस्थुफोरखौ बे सायाव दोनदों आरो नैबे आसार जानाय थाव बानलु दालि साम्बार ओमफ्राय बेयो जाहैबाय बानलु गोरानजों सामब्राम ओमफ्राय ओरैजाय दङ ना नै अमा बेदर जायैया ना मोनजागोन ओमफ्राय ना जायैया अमा बेदर जायैया जेबो मोनजाला मिरामिस बिथिं दङ लाब्रा नै जाहैबाय लाब्रा सामब्राम हानाय मस्ला मस्लि देनाय नैबेयो जाहैबाय बेलाथिजों ना बेयाव नाखौ होगोन आरो होसनगोन दा ओमफ्राय ओरै नायनो हागोन नोंथांमोना बेयो जाहैबाय ओंखाम जोंहा ओंखाम संगासिनो दङ आयंआ संगासिनो दं ओंखामखौ जोंनि बे बाथासुराव दिनै हाबायाव संनायफ्राथ' जोंनियाव गोदोनिफ्रायनो गोथावानो जाखायो दा बेदर दङ अमा बेदर आरो ना दङ आरो लाब्रा दङ आरो पापर दङ आसार दङ आरो ओरैजाय बेलाहि टप दङ आरो बिदिनो बायदि रोखोम दंबावो किसु बेफोरखौ बुंबाय थाला माखासे माने एसे लुबैनोबो जानो हागौ दा जाबासो मिथिसिगोन बेसे गोथाव जायो मिथिसिगोन दा रायजोफ्रासो कमप्लेन होबासो दिनैनि ओंखाम संनायनि माने हेडआ जाहैबाय जोंहा नैबे आदैयानो आदै सुरजु नामा सुरजु नोंथांमोनसिम सोरबा जानो लुबैदोंबा फैनानै जाफैनो हागोन माने सिन्था गैया जों संगासिनो दङ नै आरो जाबाय माखासे मात्र जानोल'सो नांसै 12टानि 1टासोनि उनाव जों जाहोनाय जासिगोन बेखिनियानो गोजोनथों जाजेनबायानो मावा दाङा बेलाथिजों ना नैयावहाय जाहैबाय नाखौ होगोन नैबे ना संग्राया डाइरेक्टरा जाहैबाय जोंहा नै टाइगार बिथाङा जोंहा दा ओंखामखौ 1टा 1:30निफ्राय हाबा दानखांबानो होनाय जासिगोन ओमफ्राय जोंहाथ' फुंनि जाखांबाय ओंखाम संग्राफ्रा बोथिसे फुङाव जाखायो फुङाव जानानै लाबाय दायो माने दुम दाम ओंखाम संनायाव माने नांगासिनो दं खामानियाव बेस्थ' ओमफ्राय दायो माने ओरै हाबा दानगासिनो दं एसे देखायनि आङो जोंहा बाथौ थानसालियावहाय दिनैनि हाबाखौ दानगासिनो दङ बेयावहाय एसे देखायनि नायलांबाय थाब्लानो जाबाय मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब लाब्लानो जाबाय बिदिबा देखायलांबाय थानोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय Ready here, Banda. Ready, ready.
फोथारथ' नै बेजों फोथारसिम ओमफ्राय आसि बिमाजों ओरै होलाङो Bye.
Bye.